लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों बरायबाय। स' आं दिनैहाय नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों इन्जिनियार ड्रयिं साबजेक्टनिनो मोनसे फार्स्ट एंगेल प्रजेक्शन बोखावनाय। आं सिगाङावहाय थार्ड एंगेलनि होखांबाय, नाथाय दिनैनि भिडिअआ जागोन फार्स्ट एंगेलनि। स' नोंथांमोननि सायाव आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ फारियै नायलांगोन होननानै। होनबा दाना बिदिब्ला जागायनोसै। आइसोमेट्रिक भिउनिफ्राय अर्थ'ग्राफिक भिउआव प्रजेक्शन बोखावनो थाखाय फार्स्टआवनो हरिजन्टेल लाइन बोग्रोनानै लानांगोन। फार्स्ट एंगेलानो जा बा थार्ड एंगेलानो जा, जायखिया अर्थ'ग्राफिक भिउआव प्रजेक्शन बानायनो थाखाय हरिजन्टेल लाइन बोग्रोनानै लानांगोन। बिनि उनाव पेरालेल लाइन 10 mm डिस्टेंसआव दाना बेवहाय होनाय दं फ्रन्ट भिउ, साइड भिउ, टप भिउ। होनबा दानिया साइड भिउआ जागोन बेयावहाय साइड भिउ आरो टप भिउआ फैगोन गाहायाव आरो फ्रन्ट भिउआ गाहाय आरो 45 डिग्री एंगेला ओरैजाय फैगोन। स' नोंथांमोना गोसोआव लानो गोनां बाथ्राया बेनोदि फार्स्ट एंगेल प्रजेक्शनाव 45 डिग्री लाइना गाहायजों फैयो आरो थार्ड एंगेल प्रजेक्शनाव 45 डिग्री लाइना गोजौजों थाङो। दानिया फार्स्टआवनो टप भिउखौ ड्र खालामग्रोनोसै। टप भिउआव बेयावहाय होनाय दङ बिनि लावथाया 70 आरो अल्टाया 40। स' 40 खौ बिनिफ्राय बिसिम हमनानै लानोसै आरो बिनि लावथायखौ 70 mm। बे 70 mm खौ बिनिफ्राय बिसिम लाबाय। स' जों टपनिफ्राय नायोबा सानिफ्राय नायोब्ला जोङो बेखौ नुगोन आरो बेखौ नुगोन। साजों नायोबा जों बे मोननैखौ नुनो मोनगोन। अब्ला बिनिफ्राय बिसिम डिस्टेन्सआ दं 30 mm। 30 खौ बिनिसिम लानोसै। अब्ला बे 30 mm आ बाहाय जाबाय आरो नैबेयो बैयो। स' थानिफ्राय नायोबा जों बेखौनो नुयो। टप भिउआ कमप्लिट। दानिया ड्र खालामनोसै फ्रन्ट भिउ। फ्रन्ट भिउआव होनाय दं बिनि लावथाया 70 mm। 70 आ अलरेडि जाखाबाय। बिनि हाइटआ 60 खौ अब्ला जोङो बिसिम हमनानै लानोसै। बेखौ ओरै डाइरेक्ट दोनसै। ओमफ्राय बिनि उनाव जों फ्रन्टनिफ्राय नायोब्ला जों बेखौ नुयो आरो बेखौ नुयो। बेयावहाय होनाय दङ नै बे आरो बे। अब्ला दानिया नायदो बिनिफ्राय बिसिम 20 बा बिनिफ्राय बिसिम 40 60 हाइटआव। स' बिनिफ्राय बिसिम 30 डाइमेंशन। बे 30 आ बिनिफ्राय बिसिम जाबाय बे 30 आ आरो बियो 70 आव 40 प्लस 30 मोननैजों 70। अब्ला बेखौ नुगोन बियो जाहैबाय बे आरो बियो बे। दाना बिनिफ्राय बिसिम 20
बिनिफ्राय बिसिम 20 आरो 60 आव होमबा 40 plus 20 60 हाइटा 60 फ्रन्ट भिउ कमप्लिट दानिया ड्र खालामगोन साइड भिउआव जों साइडनिफ्राय नायोब्ला जोङो बेखौ नुगोन आरो बेखौ नुगोन बेखौ जों बिनिफ्राय बिसिम 40 बिनिफ्राय बिसिम 40 लाबाय जोंथ' अलरेडि ओरै बोबाय अब्ला जोङो साइडनिफ्राय नायोब्ला बेखौ नुगोन आरो बेखौ नुगोन अब्ला बे जाबाय नैबे आरो बियो बे बिनिफ्राय बिसिम 20 आरो बियो 40 स' बेनो जाहैबाय बाट 45 डिग्री एंगेला ओरैहाय फैगोन बिनिफ्राय बिसिम 40 डायमेंशन मोनसे बिनिफ्राय बिसिम 40 डायमेंशन मोनसे डायमेंशन देखायनो थाखाय बिनिफ्राय डाइरेक्ट लाइन बोनो नाङा बेहाय एसे गेप दोननांगौ mm बाट आं दा नोंथांमोनखौ बुजिनो थाखाय पार्ट बाय पार्ट बानायदों बाट बिदि नङा बेखौ ओरै स्लाइडलि बोनांगौ स' बेनो जादों फार्स्ट एंगल प्रोजेक्शन नाथाय आं नोंथांमोनखौ मोनसे क्लियार खोथा बुंखानो दि दा आं बाहायो बेबायदि फिथर बोदों ओरै सिन बोदों ओरैहाय बोदों बाट आं बेखौ जास्ट नोंथांमोनखौ बुजिनो थाखायसो आं बेबायदि खालामदों आरो आं दा ड्र खालायदों स्केलजों बाट स्केलजों खालामबा जाया सेट स्केल इउज खालामनांगौ स' नोंथांमोनहा बुजिनानै लाबानो जाबाय बेनो जादों आइसोमेट्रिक भिउनिफ्राय अर्थ'ग्राफिक भिउआव फार्स्ट एंगल प्रोजेक्शन बोखावनाय स' दानिया नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो गोदानै फैबाय थानाय भिडिअखौ थाबैनो नुनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो एसेनोसै गोजोन्थों